हेल' लोगोफोर गोबाव समनि उनाव दिनैसो नोंथांमोनजों दसे रायज्लायनो मोनबाय लोगो मोनबाय नोंथांमोनखौ भिडिअ बानायनो सानबाबो हाथ'थाराखै आङो जाहोन दङ लोगोफोर आंहा माने न'खराव गोबां दुखु जानानै दं आरोना दायो मा होनबावनो लोगोफोर आंनि आइया गोमालांबाय आरोना बे बुहुमनिफ्राय बे बुहुमाव गैला बावाखै नै साननै सानथामसो जाबाय मा होनबावनो लोगोफोर मानसिनि जिउ दसेनो दं दसेनो गैया माब्ला मा जागोन जेबो बुजिस'नो हाया आरोना रावबो दसेयावनो मा जायो मा मायो रावबो मिथिया नोंथांमोनाबो आंनि गोबाव समनि फेमिलि नायगिरि हिसाबै आङो फोरमायना होनाय जाबाय आंनि सुखुबानो आंनि दुखुबानो आं नोंथांमोनजों एसेबाबो शेयार खालामखायो नङा होमबा लोगोफोर भिडिअआ ससे बानायफ्रामनाय दङमोन बेखौनो आं एडिट खालामनानै होलाबायबाय नोंथांमोनजों दिनै दान्दिसे नुजा फैनायैनो जाय न'खराव मानसि गोमाजादों नोंथांमोनाबोथ' मिथिखागोनानो माबायदि मोनो बेनिखायनो भिडिअफोरखौथ' आं जेबो नांजायाखै मानोना दुखुआथ' गोबां दङ नङा होमबा लोगोफोर आरो माथो खालामबावनो थांखांनायखौबो मोनफिनखानाय नंला जानो हागौ बेनो लिरनाय दङमोन खोमा नङा होमबा जानो गोनांबाथाय लोगोफोर हाजारबाबो जाखाथारो जायहा जानो गोनां दङ जेरैबाबो जायो माबा नङा माबा मोनसे मा खालामबावनो गोदान बोसोर जानायानो बावाखैमोन आरो बेफोरबायदि दुखुनि समा फैबाय आरो आंनि जिउआव दायो बांद्रायथ' मा बुंनो हाबावनो आं लोगोफोर जायखिजाया ससेबाबो नोंथांमोना नायलांदो आरोना दुखुनि गेजेरजोंबाबो आङो दसे सम नोंथांमोनजों नुजाफैबाय बेखिनियानो दे सनामोन गाज्रि मोनलायनो नांला रावबो बे बाराव आं भिडिअखौनो मोजां बानायस्रानो हाखायासै गोदान बोसोरबाबो मागोबाबो गोबां सानदोंमोन आरोना इदि लाबोगोन मागोन नाथाय गैया लोगोफोर जेरै सानो बेफोरबायदि मालाबाबो जाखाया आंनि जिउआव उल्था दस्रासो जानो हायो आरोना गाज्रियानो बांसिन जायो होनजायो बे गोदान बोसोरावथ' गाज्रियानो बांसिन जाबाय आरो स्टार्टिंआवनो गोबां बायदि जानानै थांबाय मा बुंबावनो लोगोफोर मोजां जाजानो लुगैयो जिउआव नाथाय गाज्रिसिनसो जायो दे होमबा लोगोफोर नोंथांमोना नायनानै दसेबाबो मोजां मोनदोंबा मोजांखौथ' मा मोनबावनो नङा होमबा जायखिजाया जाब-जुबसो जाबाय लाइक मोनसे कमेन्ट मोनसे हरबानो जाबाय दे सनामोन जाथायाबो ओरैबायदि जाबाय आरोना लोगोफोर आथिमंगल दङमोन न'खराव आथिमंगलनि सानसे उनावनो मानसिया बेफोरबायदि गोमालांबाय जाथाया जाब्रबथाय जाबाय आरोना जोबोद दुखुनांथाव आरो लोगोफोर आयु मालायफोरना मागो दमासिया मालाबानो जोबनानै थांबाय जोंना आरो दासिमबो जोबाहाय जि मानसि फैयो मा जादों बे बाबुनि लोगोफ्राबो फैबाय थादो मागो दिनाव फैबाथाय मोनसे खोथामोन दालाय जोब्बाय पार्टिबो जाबाय बेदरबो जाबाय फिथाबो जाबाय एनथाबबो जाबाय गैया दाबो जोबा मानसि फैनायानोहाय जारलासो आं हले जेबो मोनथियाहाय दाख्लै जि मोनथिबाय आरो आं गैलाहाय मा खालामथोंसै आरो गावसोरो आंथ' बारा जाला लोंलाखौबो सुखुलासो बेदरफोरखौलाय बेसे जाबावनोसै नै बेदरानो बेदर नायानो ना दाख्लै निउ इयारनिफ्रायनो आयौ जि जानांगौ जाबाय हाब बेमारफोरसो जालायलांगोनहाय बिदिबा जाबाथाय जाबाय कन्टिनिउ जाथारनाय जायो आरो जायाबाथाय जाया गैया जानो लुगैबा मालाबा मोनजानोनो थाङा माने लाबोबाय थानायबो जाया नालाय आरो मालाबा जाबाथाय जोबनो रोंस्राया आइमोनखौबो लिंहरदोंमोन आं गैया फैयासै माथो जिलिमोनाबो गथ'फोरा जेला लिंहरो एसे मोजां बोथोरनि बोथोर फैखानांगौहाय बिसोरबो बुजिया गावसोरनावबो थांबाय थानो जाया ओरै थांबा ओरै थायो ओरै थांबा ओरै थायोना आयु नैहाय जुरि औ मा जाखो इमि हाबाहाय जुरि हाबायाव मैगं हानो थांनो नागिरनायालाय औ थांसै नै दायो दसे थानानै एसे सानजोबावथोंहाय आं बोरैबा गुसु मोनथारदों गगाबो मोनदों लोमजास्रोबो मोनदोंना दे होमबालाय बेखौनो सोंदां आंबो ज' थांफाखानोसै नालाय ओरै खामानियाबो जोबजोब्बाय ओमफ्राय बाबुआसो जोंना बाबु जायख्लं एसेबो फनखौ हमासैहाय गथ'आ दहायनो ओंखारलांदों जि दावराव दावसि गन्दगल जासोदोंनो माथो मबाइलाव नुसोदो दावराव दावसिफोरालाय बिदिनोसै गावजों गावनो आजिखालिनि दिनाव माथो भरोसा गावजों गावबो दानलाय सुलाय बुथारलाय माबालाय बायदि जानोनो जोबलाहाय इमि गुबुनखौथ' मा बुंनो आजिखालि गावजों गाव माने इदिनो आंगोफोरजोंनो भरोसा गैला जेबो मिथिबायना आंथ' बिसासखौनो खालामनो बासोबाय मानसिनि जिउ दानो दं दानो गैया माब्ला मा जाब्रबो रावबो जेबो मिथिया थुनथुलि आइ नै थुनथुलि आइ औ आयै नों खबरखौ मोनदोंना खबरखौलाय मोनबाय आइ ओमफ्राय माथो खालामबावनो दा बेखिनिल' लिरना हरदोंमोन खोमा इसोरानो जिउखौ अब्लाबो आं माने गोसोखांनानै थानो हायासै आयै जोबोद दुखु मोनबाय थाबाय आं खोनानानै आंनि बेसेबांबा क्लोजमोन आंनाव
न' सिङावसो थांसै दे आयै आं रायलायथ'नो गोसोबो जाथ'वाखैयो आइ गोसोखौ हमथा एसे गोसोफोरखौ स्रां ला बेफोरबायदि दुखुनि समाव दुखु जाफाबाय थानानैबो मा जाबावनो दाथ' जिउआ जोबनानै थांनांगौ थांबाय बेनोथ' आरो आयै जानो लोंनोबो जेबो गोसो गैथ'आ आं आयै दे हामा आइ जानांगौ दा आरो बेफोरखौ सानबाय थानानैबो जाया लोङा थाबालाय मा जाबाव नङा होमबा दे दाथ' आं न' सिङाव थांनि आयै खम दुखु बेसेरा दा नानिया जोंना गावनि लोगोनि बेफोरबायदि बिमानि जाथायखौ खोनानानै अनोमोन नालाय नानियाबो गुलि गुलिमोन ना गोसोखांबाय बे गथ'आ खमनो दुखुनांथावहाय जिउआबो जोबनांगौ समाव जोबखायो ओरैनो आंबाबो सानसे जोबनानै थांखागोन बयबो थांखानांगौखा थांनायालाय अब्लाबो जाब्रबथाय जानायखौ रावबो होबथा हाया नङाना आंबो खोनानानै दुखु मोनथारदोंहाय दे नानियाबो दा दुखुजोंनो रायलायनोबो गोसो जाथ'लायासै सिबाय बोरैथ' हथात बावनो दिनै एसेबाबो सम नांखासिगोन बे र' आंबो थांनानै दसे खबर लाना फैनोसैहाय आयु हाबाब मागो दिनावनो बेफोरबायदि जाबाय एकदम मागो दिनथारावनो आसरितनो आंलाय सानदोंमोन नै जोंहा मागोनि पिकनिक जानो होननायाव लोगो लालायदोंसोमोन फैबाय आबा लोगो हमनानै फैलायबाय नङासै मा जालायखो आयै सासेया फैदों खोमा आरो माबा माबि खोथा सोना होलांलायदों खोमा खोथा सोना होनाय हैनि बाथ्राथ' नङाना हा नों बुजिनाय बुजिनोसै दाथ' नों बुजिखायानोबा ओमफ्राय मा सानमारदों नों आंनि अनगा माने आं गावनि अनगा रावखौबो भरोसा खालामलाहाय दानि जुगाव नंनायालाय नंगौ अब्लाबो आंहा फिसालाखौ एसे गिनाय मोनो माब्लाबा बाहेरायाव ओंखारो माब्लाबा क्लासनि थाखाय बाहेरायाव थांनांगौ जायो थांब्रब फैब्रब मोना गुना मालाबा सान बबेबा मोनासयै जायगाफ्रावबो थाङो नेटवर्क नाङिफ्रावबो औ बेनिखायनो होनो आरो गावजों गाव एसे साबधान थानायाबो मोजां माब्लाबा जानो गोनांखौबो साबधान थाबाबो जाया नङाना जाब्रबथायालाय मा जाब्रबो दा दसेनो बेनोथ' जाहैबाय जानो गोनांखौ रावबो जेबो लाखि हायाना दे जोंहा बाबु जायख्लङाबो बुजिनो गोरों जाखाबाय बांद्राय बिदि मा होनोमोनलाय दावराव दावसिफोर जायोबा बारा ओंखारथ'वाबानो जाबाय आरो मोजां साबधान थानानै गोजानाव थाबाबो रुमफोरावनो थाथों बेनोथ' बुङो आङो दा माबा लोगोजों थांदों नालाय अब्लाबो फिथाइ मोनो फन नाङाना दसे ससे लामाखौनो थांनो गिथावथाव जाबायहाय गिथाव महर लाथारबाय आजिखालिनि दिनानो जुगानो बेनो लोगोफ्रा जेरावखि लिङा दाथां होनो आं बेखायनो गथ'खौ बेहाबो आरो दानो बेरायखायाबा आयै माब्लाथो बेरायनो होननानै गथ'आ थांब्रबबायना बिमानि खोथाखौबो माब्लाबा लानो नागिरा ओरैनोथ' लाजोबो जेनेबा माखौबा दे इमि माबा खालामथाविफोरखौ बादा होबानो जाबाय बाखि ओरैनो सेंग्रा देरफुनाय गथ'थ' दासो बुजिरोंहांनाय आंबा सानलायसो लाङो हनै आयु आगोलाव एसे मोजां जाहांबायमोन दा माबा बिहामजोआ जि रागा रागाहाय आंनिया मा जाखोबा दा बेहा कन्डिसनाबो एसे बेलेग नालाय माब्लाबा इदि सानो माब्लाबा इदि सानो इदि दं आरो बाखि जुरि गाज्रिद्राय जानाय नङादां बुजिबायना दा जोंहाबो सना बिहामजोआ बुजिदोंना आखलखौ बारा दिन्थिलांगोन भरोसा गैया होनखाबायना आंथ' जायाहाय गावसोरनि बायदिबा गावसोरनि मथे सोलिथारा आं बायदिसो सोलिनांगोन बियो बिहामजोआ बुजिनोबा बुजिथो बुजियाबा था नों मा सानो सानदोंलै आयै सिगांनिफ्राय बुंबाय थाखायोना आङो आरो आंलाय लोगोफोरजों थांदोंमोनब्रा दसे ओरैनो न'आवबो थाबाय थानो हायाना मिथिगौ बहा थांदों बहा मादों सोरजों रायज्लायहैदों लोगो हमहैदों सोरजों नाथाय जुदि खोनासंनानै लाखा बिमानि अननाय मोननाय नङा नोङो गथ' जुदि नोङो बेखौ बेफोरबायदि सिरि सिखावै लोगो हमबाय थायोब्ला नोंबो जेना आयै मा बुङो ओमफ्राय ओरैनो जि दावराव दावसि गन्डगल खोनाथारदों आङो बारा दा थांलाबायखा नोंबो ओरै थां ओरै फै खोन्थाया माया थाङो बहा मायो मिथिबाय गथ' ओंखामा आङो संना दोनखाबाय ओंख्रिया दाउ फाजाल' जादो बेजोंनो नानियाबो दाबो फैया माथो स्कुलनिफ्राय स्कुलनिबो फिस हैनांगौमोनलै आयै नानिनि आङो बेबस्था खालामबायमोन खालामनायालाय जगार खालामनो र' सानसे टाइम होन्दोंमोन आङो नोंबो आरो मालाय गथ'खौनो फिसिफैबायबा खांफैबाय बेबा सोरनि फिसामोन बेयावनो दोनफैबाय बेयावनो देरफैबाय आयु हाबाब बेफोरखौलाय माब्रा आयै बिनानाव सासे दंमोन गोमाबाय दा गोदान बिनानाव लाबोबाय माथो जाखोना जोंनावनो दङ रावबो फेमिलिबो नुजायाखैबा बिहा नाथाय माब्लाबा समाव नुजाफैयोब्ला आंथ' जेबो गेरेन्टि लायाहाय आबा नोंसो मा बुङो मा मायो दाय जानांगौबा गवाहाय आंखौथ' दाय हमनो मोननाय नङाहाय आंथ' राजिबो गैखायामोन दोननो दे जागोन दे आयै आइनि बुंनायालाय बिदिनोसै थुनथुलिनि दसे थाना फन हरसां बेस्रा जि टेनसनाव दङ इयो दा आरो दुखुनांथाव खौरांबो खोनाबायना आंबो मिथिगौ सोरबा मानसि गोमायोबा माबायदि मोनो थुनथुलि आंहाबो बिनानाव गोमादों नालाय अब्लाबो थुनथुलिखौ हारसिं नङा होननानै माने गोसोखौ गोरा खालामथिनहरगोन आङो र' दायो दाथ' रावजोंबो रायलायथ'वानोबा बिसोरा र' दुखुआ एसे खमायथोंना बेना
आदा नों थारैनो फैफिनमारबाय औ नानि नोंसोरखौबो गोसोखाङालासे थानो हायासै आंथ' मिथिखागौ नोंसोर जेनेबा आंखौ एफोरबायदिनो बायदि बायदि सानबायमोन आरोना थेवबो आंथ' बावनानै थाङाखैना बेनिफ्राय नों बाजैयालाय नोंबो सोरनि मुंखौ लाखो आदा जायनि थाखाय बेफोरबायदि गन्डगोल जादो इनि मुंखौसो लाबाय नोङो आयौ नों सोरखौ सोंनांगौ सोरखौ सोंखो बे बावख्रासो जाहांफिनदोंआनो बेखायनो मालाबा रायोबो आङो बुङोबो बुजायोबो आरो सना बिहामजोखौ ओमफ्राय बाब आंखौ दहायो मेगि संनो थिनबायहाय आंलाय मानो संबाय बायनोसै जेन'बा खामानि थिननायानो लाजाथारला दाना आंखौल' मोनसेथाराखैहाय आङो दिनै संनो थिनबाबो दाख्लैलाय एसे होबाय थादोंमोन आरो गेजेर गेजेर गाव जेखौ जानो लुगैयो नाथाय बांद्राय माबा उनबा खर' गिदिर जायोना बेफोरखौ सुखुवाहां मोनसेथाराहां बांद्रायखौबा आयौ आं संना होगौमोन ना जुरि दे दायो बेलासियाव मा जायो नङाबा गाबोन फुङाव संना होफैयोना नोंबो बारा अननाङाहाय उनाव अख्रा जाबाथाय बा जेबोखौ मावनाय नङा जों गावल' बिमा जानो थांगासिनो बियो सना बिहामजोआ आजिखालिनि गथ'ना बेखायनो खायसे बिदिनो आरो मोजां थायो सोरबा गाज्रि थायो सोरखौ सोर मा बुजि मोननो नङा होमबा दे होमबा दा जुरि थाङोबा ओंखारबानो जाबाय दे जागोन आरोबा माखौबाथ' रागासो जोंनो ओंखारबायहां माखौ रागा जोंनो ओंखारखो आयै जेबो नङा नै नोंखुनजोआ बे कारेन्ट थांलाय फैलायखौनो बुंगासिनो दसेनो थाङो दसेनो फैयो नालाय ओंना आयै मालाबाथ' आंबो रागा जोङो सार्ज होनो नागिरबाल' ब्लड थांना होखायोना बोरैबा दिगदारखा हाब बिहामजो ओमफ्राय बे मा ड्रेस गाननाय जाखो नोंनियाहा माथो ड्रेस गाननाय जाखो बेलाय नर्मेल आयै आजिखालि सबबो माने गावबागाव फेशन थायोना ओमफ्राय आंनियाहा बेलाय ओरैनो नर्मेलबावसो ड्रेसा नोंबोथ' मिथिखायोना आंहा बेफोरबायदियाव दायो दख'ना गाननायाव एसे उसुबिदा जायो नङाना उसुबिदायालाय बिदिद्रायथ' नङा बिहामजो ड्रेसालाय गानबा गानजायो अब्लाबो आयै ड्रेस गाननाया माबा गाज्रि जाबाय नामा आंहालाय आंनि मिलायनाय बायदि सुबिदा मोननाय बायदिसो गानदो उसुबिदा मा उसुबिदा बेलाय दख'ना गाननायावलाय जेबो उसुबिदा गैया दख'ना गानबासो साइज नुयो बिहामजो बुजिदोना जोंफोरबो माथो गानोमोनहाय आरो गानबाबो बे ग्लोम ग्लाम माबाफोरखौ गाननांगौ आरो कुर्तिफोरखौ आंनि ड्रेसानो मेला दोनखायो नालाय आं जेबो माबायासै आयै बेखायनो जे दं आं बेखौनो गानबाय बेलाय दाख्लैसो गोदान बावसो अर्डार खालामखानायमोन बेखायनो गानबाय आरो दे हा बिहामजोआ जेरै सुबिदा बादि मोनो गानबानो जाबाय बाहेराफ्राव थांबाल' एसे कुर्तिफोरखौ गानलांबानो जाबाय बिहामजो जेबो नङा बुरा नोजोर लगता है बिहामजो बुरि नोजोर लगाने बाला जि आजिखालि दंसै ना बेफोरनि थाखायसो बुंदां मिथिबाय है नोंनि खोमसि फोथायनाय आयै बेफोरखौ आं जेबो नांजाया नोंनालाय आं जेखि खालाम गाज्रियानो जाखागोन नालाय आं माथो बुंनो नोंखौलाय नोंजों नांनाय माने आंना टाइम लस जानाय माथो जौगा देखा जायगा आरो आं बुरि नोजोर लगाने बाला फैलाय आंनि खाथियावहाय गावखौनो उल्था बुरि नोजोर लागायफिननां आंनि बेबिखौ सोर बेलाय बुरि नोजोर लागायनो आंनि खुसियाव रावनिबो नोजोर दानांथों गाज्रि नोजोर दे आयै बे जाबाय नोंनि साननाय आंनि साननाया गुबुन सबनाबो एखे जाखाया नङाना जायखिजाया आं बुंनो फैदोंमोन बेखौसो माने माबा जोंना बेबिनि थाखाय दा रेडि खालामनांगौ जाबाय नालाय एसे गस्ला ड्रेस बायनो थाखाय बे दाख्लै दोनथ'नो होदोंमोन ना नोंनो 5K नांथ'गौमोन आयै 10K होदोंमोन ना दालाय साना हाबाब बेफोरखौलाय दानो बायखानांगौ होमबा हामा बेसेबां बायग्रोनांगौ बेफोरबायदि बायग्रोनाया थिग नंबावासो उनफ्राव बायगोन आरोहाय जोंनो दङ आंनो बासि बायगोन दे उनाव दालाय मानि एसे माबा हाखु दाखु बेलाय बेखौनो गोसोखांबाय दासिमबो जोंनाव दं होनबा इलिसाया सोरनावथो थांगोन बेलाय ओरैबायदि थांथों होनबाबो थांखायाखै इयो दङ आरो बेयावनो आदा मोजाङानो जाबाय दे दङबालाय आङोबो ओजों फैसा थोआ जाबाय दंमोन ओरैबो आङो आंनि फिसालाखौ फाननानै थांलायदोंमोन बे बाथ्राखौलाय दायो सोर मिथिबावनो दे इलिसा आंनावनो सिक्रेट जानानै थासिगोन जियानो जा दायो जि जाबाय जोबनानै थांबाय मोनसे चेप्टारा गोदान चेप्टार सुरु आरोना ओमफ्राय आदा नों बहा थाहैनाय मा खालामहैनाय मानो फैयालासे थानाय नोङो बाजैखौ गोसोखाङा जोंखौथ' गोसोखांनो हायोमोन ना नोङो जोंनि थाखायथ' फैनो हायोमोन दाबो जागोन नानि गासिबो थिग जाफिनजोबगोन टेनसन दाला नों मिथिबाय अब्लाबो आदा आंथ' नोंखौ जोबोद गोसोखाङोमोन बाजैखौसो नायनो हाथारा आङो बिनि थाखायनो नोंबो गोजानाव थांदों न' आइयाबो गोमालांबाय आदा नों जेरावबो दा थांसै दे ओमफ्रायो आरो थाङोबा आंबो थांफागोन एबार नोंजों हामालै नानि बिदि बुंनो नों दा थानायाव मा सिन्थाबाव आरो नों दा फैफिनखाबायना आदा बाजैया जोबोद गाज्रि मिथिगौना नों ओमफ्राय आब' अखाफोराबो खालि बाजैनि साइडआवल'खा आंखौथ' गाज्रिल' बानाय बिसोरो लोगो नांलायनानै नोंखौ लोगो नांलायनानै आंनि बिनानाव सासेखौ बेफोरबायदि खालामदों बाह इलिसा नोंखौबो नायगोन र' आदा नायखाथारबे बाजैखौ फाफिखौ सिन्था दाजानानि नों दा जोंनाव थानायाव फैफिनखाबायना ओमफ्राय सासे आलासि दंबावोमोन र' आलासि माने सोर आलासि आदा
नुदो एकदम बे बिहामजा फैसा गारनायावल' पापिया गथ'आ बुजिनांगौ फैसाखौ सेबसो खालामनांगौ दायो दे माबा इखौ बायनो बैखौ बायनो आंनि फिसालानि फैसाखौ बरबाद खालामजोबसिगोन बियो आंनि आखायाव दोननो होबाबो नुदो बिरन बिरन लानो नागिरखायोहाय नुदोना बायदि एकदम जिब बायदि बाहायो ओरैबायदि आंनि फिसानि थाखायनो बायनो मोनो आरो बेनिबा हेन बुङो आं मानो होयो बेनो आंनो होबानो जायोना बे सानाबो साल्ला फाल्थु बेबो आंबो बायथारगोन नों मारै हरा नायनि मिन्थियाहां आंबो बायगोन माने बायगोन